सरकारा जोंहा फैगोन मेजिक नाम्बार बेसेबां नांगौ जों मोनगोन आरो थांनाय बाराव मोनसे दौ दंमोन बिटिआर सुक्ति बिथांमोना बिराद गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन बेखौ नुबाय दिनै नंखायनो दिनै मेजिक नाम्बारा जोंहा नांगौनि बारा जागोन जोंनो 21टा नांगौ जों 21टानि बारा मोनगोन आरो सरकार दानो बेसेबां नाम्बार जों मोनगोन ओंखायनो खुनु डाउट गैया रावजोंबो जों बे बिपि हिसाबै माने रावनियावबो सोनारनांगौ दरखार गैया ओंखायनो रायजो राजाफ्रा सिन्था खालायदों जे एबारनि बायदि माने जहै सरकार नङा होमबा बिजेपि इउपिपिएल जथाय सरकार खुंनायखौ दिनै रायजो राजा बुजिदों बे नंखायनो दिनै बिपिएफनो जेसेबां संख्या नांगौ बेखिनिखौ होगोन आरो बिटिसिआव माने जथाय सरकारखौ उदखाट खालामनानै रायजो राजाफ्रा जथाय सरकार नागिराखै दा बिपिएफखौ सिंगल सरकार होजानायखौ लुगैदों आरो नंगौ दिनै 22 तारिखआव जिथु जानो गोनां बिसायख'थि बिनि सायाव दिनै सुबुंफ्रा बिराद सांग्रां आरो आंनि समाजनि साफ्रोमबो भटार्सफ्रा जिथु मोनसे फोथायनाय आरो बिसास दङ जायनि थाखाय दिनै बिथांमोना फैनानै आंजों रायलायफैदों माखासे गावसिनि दुखु सुखुखौ फोरमायफैदों आरो मोजां खोथा रायलायदों आरो बिथांमोना मोनसे बाथ्रा होदों जे फैबाय थानाय 22 तारिखआव जानो गोनां बिसायख'थि बेहाय जिथु बिपिएफ दोलोखौनो बिथांमोना देरहासार खालायनानै सरकार फोजानायखौ लुगैदों मानोना नैबे 5 बोसोराव जेरैबायदि मोनसे इउपिपिएल सरकारा जिबायदि मानसिफोरखौ थगायबाय बिसास गैया खालायबाय बिनि थाखाय दिनै इउपिपिएलनि माखासे गोबां माने सापर्टार बा गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्राबो दिनै जोंनि बिपिएफ दोलोआव जुगदान जाफैदों आरो बेनो फोरमान बिथांमोननि जे थगायनायनि फिथाइया बे 22 तारिखआव बिथांमोना मोनगोन आरो नोंथांनि समाजआव गोबां बिसिडिसि वाइसआव नोंथांखौ बुङो नामा जेरै फ्रेश मोसाहारि बिथाङाबो एकदम सिद्धा मानसि फ्रेश होनना बुङो नट अनलि दि बर' बाट माइनरिटि सेलनि मानसिफोर गोबां बाथ्रा बायदि फोरमायदों मा बुंसार बे रायजो राजाफोरजों जों हदाय दंफायो आं बेक्तिगत हिसाबै दुखु सुखुआव हदाय बिथांमोनजों गसंफादों अकल माइनरिटिल' नङा गासै जोंनि बिटिसिनि सिङाव थानाय बेसेबांनाखि सुबुं माहारिफोर दङ बेसेबां हारि माहारिफोर दं जों बयजोंबो गोरोबनानै थादों मानोना जोंनि थांखियानो दिनै सुबुं समाजनि गेजेराव थानानै खामानि मावनाय आंनि खामानिया बिसेसखि आरो ओंखायनो दिनै आं रायजो राजाजोंबो दंफायो रायजो राजाफ्रा जि आंनि सायाव बिसास दं आं बेबायदिनो रायजो राजाफोरनि सायाव बिसास दङ ओंखायनो फैबाय थानाय दिनाव जेसेबांसिम हायो बेखिनिखौ आङो मावगोन आरो बिथांमोनजों बाथ्रा होदों जे खामानिखौ मावगोन होननानै बिनि थाखाय रायजो राजाफ्रा फैदों आरो बिसेसके दिनै माइनरिटिफ्रा बुंदों जे बिपिएफ सरकार थानाय समाव खुनु इभिक्सन बा खुनु माइनरिटिफ्रा बिजेपि सरकारजों गाग्लोबजायाखै होनना बुंदोंमोन बाट एक्जिस्टिं दायो थानाय इउपिपि सरकारा गोबां खस्थ' मोनदों होनना बुंदों ओंखायनो फिन जोङो फ्रेश मोसाहारिखौ भट होगोन आरो हाग्रामा सरकारखौ नांगौ होनना बुंदों बेनोथ' बिथांमोननि जिथु इलेक्सन समाव खोथा होनायफ्रा बेनो मोनसे माने फेलार जानायनि फोरमान आरो बिथांमोनाथ' इलेक्सन खालायगोन होननानै दिनै माने भट बियाखैमोन हा गैयैनो हा होगोन होननासो बुंदोंमोन दा बिथांमोना दिनै नैबे 5 बोसोराव गोबां एरियाफ्राव इलेक्सननि नटिस हरदों आरो गोबां जायगाफ्राव बिथांमोना इलेक्सनबो खालायबाय बेखौनो रायजो राजाफ्रा बुजिनो हादों आरो बिथांमोननो बिनि थाखायनो भट होआ बिथांमोना नंखाय खोथा बुंबाय ना बिनि थाखायनो भट होआ आरो नंखायनो खुनु सिन्था गैया जोंहा बिपिएफ सरकार फैखागोन आरो दासिम जिहेतु पार्सेन्ट हिसाबै सोंनो थाङोब्ला नोंथांनिसिम बेसेबां पार्सेन्ट भटारफोरा साग्लोबदों पार्सेन्ट हिसाबै जुदि नायोब्ला जों पार्सेन्ट हिसाबै हमब्ला जोंनो देरहानो थाखाय बेसेबांनाखि नाम्बार्स नांगौ बेखिनिखौ जों मोनगोन आरो जोङो माने मालाब्लाबो जों जेना जों देरहागोन मानोना थांनाय बाराव जों बेसेबांनाखि माने नाम्बार्स मोनदोंमोन बेनि बारा मोनगोन जों मानोना जिबायदि रायजो राजाफ्रा फैदों रायजो राजाफोरनि खोथा बुंनायफ्राथ' बेनो जे इउपिपिएलआ जे थगायबाय बे बुस्थुनि थाखाय बिथांमोननो भट होआ आरो बिथांमोना बांसिन माने माइनास जानाय कारनानो बे आलारि सोरां माने आलारि सोरां स्किम बिथांमोना जे होदों 2 लाख 1.5 लाख बेबायदि बे जे नंखाय फोरमान जाबाय बिनि थाखाय बांसिन मानसिफ्रा दुखु मोनदों मानोना सरकार गैयैयाव फैबाय थानाय जुदि बोसोरनि थाखायसो जुदि बिथांमोना खामानि मावगोनब्ला दिनै चेकफोरखौलाय मानो नंखाय माने होनांगौ जाखो बे चेकआनो फोरमाना बिथांमोननि जेननायनि माने माबाया आरो सिगनेलफ्रा बेफोरनो आरो ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायाव फोथायला आरो थांनाय बारावबो नोंथांनि बिसायख'थिनि समावहाय कन्टेस्ट हिसाबै रुजुगुरिया दंमोन इउपिपिएलनिफ्राय बै समावनो इउपिपिएल परिबर्तन सरकार होननानै गोबां दोहौ सोलिदोंमोन थिग बेबायदिनो दानि बे एक्जिस्टिं नोंथांनि कन्टेस्टआ रुजुगुरा इउपिपिएल सरकारनिजों गोलैनानै दङ आरो बेजों लोगोसे एपिपिनिफ्रायबो दङ नोंथाङा सोरखौबा सासेनि थाखाय माथा मारिनांगोन होनना सानदों नामा बयबो भट बिगोन सोरबा इउपिपिएलनि केन्डिडेट रुजुग्रा मोसाहारिया बिगोन सोरबा नोङो नैबे एपिपिनि केन्डिडेट हानुक दैमारि नामा बिथाङाबो बिगोन आरो कंग्रेसनिबो बिगोन बयबो बिगोन रायजो राजानि गोसोखौ जायनो बांसिन माने लानो हागोन बा रायजो राजानो जायनो बिसास होनो हागोन जायखौ फोथाय होनो हागोन बेनो देरहासार जागोन आरो खुनु बे सन्देह गैया
थिगानो दङ सार नोंथां माबायदि पाब्लिक इमान समाय होननानै पाब्लिक जेब्लायबो माने मोजां पजिटिभ कमेन्टखौ लाबोनो हायो माबायदि सार सम होनाय पाब्लिकफोरनि थाखाय न रायजो राजाफोरनि खामानि मावदों नालाय रायजो राजाफोरनो सम होनांगोन आरो रायजो राजाफोरनि सायाव बिसास लाखिनांगोन ओंखायनो खुनु सन्देह गैया जों रायजोनि थाखाय खामानि मावदों रायजोजों थाफाना खामानि मावगोन आरो थांनाय बारनि इलेक्सनखौ नायोबा सार मा बुंनो सानो माने बै समावबो गोबां परिबर्तननि दौहाय इपिपि सरकार लाबोनायाव नोंथाङा सासे अपोजिसन इपिपि एक्जिस्टिं जानानै एमसिएल महरै थाबोनो हादों 5 बोसोराव आरो दाबो बेबायदि थिग नोंथांनि गासैबो परियाला बेबायदिनो दङ थिग जों नुनो मोनो बेबायदि मा बुंसार बेनि बेलायाव मानसिफोरखौ फोथायहोनो हानांगोन आरो रायजो राजाफोरजों दुखु सुखुआव जों गाबथानो हानांगोन आरो इयुनाव माबा मोनसे खामानि मावगोन बेखौ रायजो राजाफोरनो फोथायहोनो हानांगोन दानि बे थांनाय 5 बोसोराव आंखौ जे नासयदों सासे रायजोनि प्रतिनिधिखौ जे बिथांमोना नासयदों आरो रायजो राजाफोरा बेनि थाखायनो हमदांनो हादों मानो बिथांमोननि गोसो गोरबोआव जे माने डेम'क्रेसियाव माने हांबिदानि होनाय अधिकारखौ जे सासे इलेक्टेड मेम्बारखौ बिथांमोना जिबायदि नासयदों बेखौ रायजो राजाफोरा नायदों सासे मानसिखौ माने नंथारियावनो जुदि नासयोब्ला बै खाथि खाला थानाय मानसिफ्रा सानो आरो बिथांमोना बुजिनो हायो जाय नासयग्रा बिथांमोना हमदांनो हायाखै जानांगौ गावखौ हिर' बायदि साननो हागौ आरो बिथांमोना नासयदों नालाय बिराद हिर' खिन्थु हिर'आ सानसे जिर' जानो थांगासिनो दङ मालाब्लाबो मानसिखौ बिदि अयनाय खालायनो नाङा बिथांमोना जि थांखिखौ लानानै दिनै आन्दलन खालायदोंमोन बिथांमोननि स्ल'गाना मामोन समान अधिकार समान मोनथाय होनना बुंदोंमोन ना दिनै जोङो सासे माने पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै जोंनो खामानि मावनो होनाय होयिया बे उननि खोथा खिन्थु जों पाब्लिकनि खोथाखौ रायजो राजानि बाथ्राफोरखौ जों जेब्ला माने माखासे समाव जों एसेम्बलियाव उत्थापन खालायो समायसाफोरखौ मावनो थाखाय माखासे स्किमफोरनि खोथा जों लिस्ट होयो बिथांमोना बेखौ केयार खालाया बिथां पार्टि केन्ट्रिक खालायदों माने जाय इउपिपिएल बिथांमोनाल' खामानि मावनो हायो अब्ला बे सरकारखौ सोर सहायनो हानो अकल इउपिपिएल खालायग्राल' मोनोबा इउपिपिएल खालायिया जुदि मोनाब्ला बिथांमोननि सिन्था धारणाखौ बुजिनो सरकारा मानि थाखाय सरकारा जाहैदों मा गासै रायजो राजाफोरनि थाखाय जाय रायजो राजाफोरखौ लानानै दिनै बिथांमोना जौगानायनि खामानि सिन्था खालायदों अकल इउपिपिएल खालायगोनब्लाल' बिथांमोना खामानि मोनोब्ला इउपिपिएल खालायनाय मानसियाल' जुदि सुबिदा मोनोब्ला अब्ला बे राजनिति दलाव सोर थागोन नासयलायनाया बारा दुर्नितिया बारा बे 5 बोसोरावनो बिथांमोना एन्टि इनकामजेन्सिनि माबायाव हाबबाय नंखायनो दिनै रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायाव फोथायला आरो थेंक इउ गोबां अजद दैखांदोंमोन नोंथाङा रायजो राजानि खामानि मावनो थाखाय बिरोधि जानानै नाथाय नोंथांनि वार्ड मोनसेबो लाखिनायखै नंखाय थांनाय एसेम्बलियाव नंगौ मोनसेबो लाखियाखै नै जोंहा आं उदाहरण हिसाबै बुंनो नैबे जोंहा गलन्दि दै दं प्रत्येक बोसोराव गामिनि हाखौ खुरख'जोबो बेनि प्रटेक्सननि खोथा आं एसेम्बलियाव उत्थापन खालायदों दिनै बिथांमोना बेखौ खुनु सेंसन खालायाखै आरो बिदिनो लामा बिथांमोननि आङो रायजो राजाफोरनि बिराद उसुबिदा जोंहा कमिउनिकेसन बा हान्था मेलानि थाखाय जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव गोबां फैनो थाखाय उसुबिदा जायो माखासे माने लामाफोरनि लिस्ट होदोंमोन बेखौ बिथांमोना मोनसेबो मावाखै आरो बिदिनो उदाहरन बिराद दङ जे दुब्लियाव माने फोथाराव माइ लांनो थाखाय माने फोथाराव माइ गायनो थाखाय जिथु माने दंग'फोर नांगौ जायो बेखौबो जों बुंदोंमोन बिथांमोननि रेसपन्सखौ आं मोनाखै माने रायजो राजाफ्रा मोनाखै आरो रायजो राजाफोरनि खोथाखौ जों बे एसेम्बलियाव दैखांना होयो ओंखायनो दिनै नुदों बिथांमोना जे एखे मिसलिया बिथांमोना जे नंखाय खोथा बुङो बे फोरमान जाबाय बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा फैबाय थानाय दिनाव बिथांमोननि सायाव बिसास गैला नंखायनो दिनै जोंहा बिपि बा बेसेबां संख्या नांगौ सरकार दानो थाखाय बेखिनिखौ जों मोनगोन आरो थेंक इउ थांनाय बिसायख'थि बायदि जुदि मेजिक नाम्बार नोंथांमोना जुदि मोनाब्ला खिन्थु मेजरिटि मोननानै जुदि मेजिक नाम्बारसिम सफैयालासिनो थाङोब्ला थांनाय जि हर्स ट्रेडिंनि मोनसे परिबेगा फैदोंमोन लिलि हटेल बेबायदि जुदि खालामोबा नोंथांमोननिफ्राय माबायदि थांनाय बारनि जिथु माने इलेक्सन देरहाखांनायनि जिथु बारहावा बे सिटुवेसना बेलेगमोन एबारथ' जों नुदों सरकारा जोंहा फैगोन मेजिक नाम्बार बेसेबां नांगौ जों मोनगोन आरो थांनाय बाराव मोनसे दौ दंमोन बिटिआर सक्ति बिथांमोना बिराद गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन बेखौ नुबाय दिनै नंखायनो दिनै मेजिक नाम्बारा जोंहा नांगौनि बारा जागोन जोंनो 21टा नांगौ जों 21टानि बारा मोनगोन आरो सरकार दानो बेसेबां नाम्बार जों मोनगोन नंखायनो खुनु डाउट गैया रावजोंबो जों बे बिपि हिसाबै माने रावनियावबो सोनारनांगौ दरखार गैया नंखायनो रायजो राजाफ्रा सिन्था खालायदों जे एबारनि बायदि माने जहै सरकार नङा होमबा बिजेपि इउपिपिएल जथाय सरकार खुंनायखौ दिनै रायजो राजा बुजिदों जे नंखायनो दिनै बिपिएफनो जेसेबां संख्या नांगौ बेखिनिखौ होगोन आरो बिटिसिआव माने जथाय सरकारखौ उৎखात खालामनानै रायजो राजाफ्रा जथाय सरकार नागिराखै दा बिपिएफखौ सिंगल सरकार होजानायखौ लुगैदों आरो दे थेंक इउ